खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथांनि बाख्नायजाथाव हाबाफारि सानसेबो थाद'नाय गैयै सुबुं अनसायनि खामानिफोराव गावखौनो मुखुब थाबाय थानायखौ नुनो मोन्दों अशोक गयारी बिथांखौ जेराव रायजोफोरनि जेंना बेवहायनो नुजाथिना गावनि नाजानायजों जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजादों बिथां अशोक गयारीया बिथांनि थांखिया बेनोदि 10 नं देबरगाव बीटीसी बियाबाव रायजोफोरनि निखावरि आंखाल जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हागोन जेराव 17 बोसोर बीटीसीनि बारग' गाहाय आरो आथिखालाव बियाबनि एमसीएलए बिबानाव थानाय हाग्रामा महिलारि बिथांनि नोजोराव बैफोर सरासनस्रा रायजोफोरनि गोनां जानाय आंखालफोरा नायसनजायाखैमोन दिनैबो इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीया 10 नं देबरगाव ब्लक मावरियागाव बीटीसीनि सिङाव थानाय 2 नं सलजरा गामिनि ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननि गामियाव रायजोफोरनि खावलायनाय लेखायै नुजाथिहैना गावनिफ्राय मन्दिरनि मुङाव अनसुंथाइ गथायो लोगोसे बे गामियावनो सासे बेरामि सुबुंनोबो अनसुंथाइ होना सुबुं अनसायनाय आखुथायखौ दिन्थियो बिथांनि बेबायदि रावखौबो नासयालासे सुबुं अनसायनाय हाबाफारिनि सायाव गोजोननायजों 2 नं सलजरा गामिनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजोफोरा 10 नं देबरगाव बियाबाव अशोक गयारी बिथां बायदि सुबुं अनफावरि सुबुंनोसो बिजाथिखौ होनांगौ होनना खौरां बिजोङाव फोरमायो आच्छा बेखौथ' जोङो माने 2 नं सलजरा गामिनि जानानै जों माने अशोक गयारी सारखौ जोङो माखासे बहुत दाब जायगायाव नुनाय अनसुंथायारि होनायखौ नुनानै जोंबो एसे हांख्रायहरदों जोंनि 2 नं सलजरा गामियाव माने ब्रह्म मन्दिर जोंहा गायसननायनि मोनसे गोदानै गायसननायनि थांखि लादों बेनि थाखाय जों सारखौ लिंहरदों एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै दा सारा गमामायैनो जोंनि हांख्रायनाय लेखायै नुजाफैबाय आरो नुजाफैनायनि गेजेरजों सारा गावनि अनसुंथाइ जा होनो हायो बेखौ होलांबाय आरो जों बेखौ लुबैयो दा दिनै जोंनि 10 नं देबरगाव समस्तियाव दिनै जोंहा इउपिपिएल दोलोनि जानानै जों बेखौनो बुंगोन जों इउपिपिएलनि मानसिखा आरो जोंना प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जाबायदि प्रमद बर'आ मोजां रोखोमै सोलिलांदों रायजो राजाखौ खांलांदों आरो गावनि कर्मि जेन'बा एमएलए एमपिपिनि कर्मिफ्राबो जोंना गुबुन जायगायाव बिराद मोजां खामानिखौ मावगासिनो बेखौ जोङो 2 नं सलजरा जानानै जों लुबैयो दिनै दासिम जोंनि देबरगाव समस्तियाव केन्डिडेट महरै उजिथ'नाय जायाखै बेनि गेजेराव आं बुंनो लुगैदों जाबायदि जोंना अशोक गयारी सारा जोंखौ अनसुंथाइ होफैदों आरो गुबुन जायगायावबो बेबायदिनो अनसुंथाइ लादों बेनि गेजेराव जों केन्डिडेट महरै जायखौ फसंनांगौ बेखौ जों रायजो राजा साफ्रोमबो बुजिनांगोन जाय मानसिया माने गोनां गैयै नेवसियालासे माने सुबुरन माने अननाय सिबिनाय बेखौ होलांनो हायो जों बे बेक्टिभ केन्डिडेटखौ जोंबो नागिरनांगोन जोंनि दा 2 नं सलजरायाव आंनि साननायल' नङा जोंनि रायजोनि साननायाव माने सार अशोक गयारीया सासे जोंनि 10 नं देबरगाव समस्तियाव केन्डिडेट महरै गसंनो मोन्थों आं बेखौ इसोरनि सिगाङाव आर'ज गाबबाय आरो सार अशोक गयारीया जेब्लायबो जिउ गोलाव जाथों सारा जेरैबाबो देरहानांगौ सारा जेरैबाबो इसोरनि खाथियाव माने केन्डिडेट महरै गसंनो मोननांगौ आं बे बुंनायखौ आंनिफ्राय गोजोननाय बावहरनाय जाबाय नैबे समाव बे बिसायख'थियाव नोंथांमोननि गामियाव मा जौगानाय खामानिखौ मावजानो लुबैयो निस्सय आं बेखौनो बुंगोन जोंना नैबे 2025 बेनि बिसायख'थिया जानो फैगासिनो दं बे बिसायख'थियाव जोंहा जेरैबायदि सानदों बे साननाया माने थारैनो इउपिपिएल सरकार दायोब्ला जोंनि जा बिजाथि जों जायखौ लुबैदों बे बिजाथिया जायोब्ला जोंनि साननायाव जों बेखौनो नुहुरोदि जोंनि खायरुथि गांनाय उखैनाय बे गांनाय उखैनायखौ निस्सय सारा जोंनि देबरगाव समस्तिनि सासे केन्डिडेट जानानै जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंफैगोन आं बेखौ आसा थिथियो आरो जोंनि गामियाव बहुद मावनांगौ खामानि दङ लामा मोनसेबो मोजां जाथ'वाखै दा बर्थमान मावनो हास्लाबाखै बेखौबो जों फोथायो सरकारा थिगैनो दंमोन माखासे बेले बेजेआव माखासे हास्लाबैयाव मावनो हाया जानो हागौ खिन्थु नैबे जोंना दा जाय जों लुबैनाय बिजाथि केन्डिडेटआ देरहालांगोन अब्ला बे बिथाङा जोंनि गांनाय उखैनाय जोंनि हांख्रायनाय जोंनि माबाखौ नायफैगोन निस्सय सुफुंफैगोन बेखौनो आङो लुगैयो सारनिसिम आसा खालायनानै सार अशोक गयारीनिसिम आसा खालायनानै बेखौनो आं बुंबाय आरो